आंथ' बारा गोबाव जायाखै माने इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव फैदों आरोखि। नोंथाङा मानो नागार? इउपिपिएलआव मोनसे आदर्शआरि निति होननाय बुस्थुखौ आं मोनाखै आरोखि। बिथांमोना जि ओंखारलांबाय आरो बेनिफ्राय गाहाय फारसे नायहरा आरो सोरनि थाखाय माने इउपिपिएलआ एसे गोबावाव दिनैसिम बेबायदि महराव फैदों बिथांमोना बेखौ साना आरोखि। माने गोजौथिं माने मा होनो बिदिखौ सिएफजों थानानै खारफानाय एमएलएजों थानानै खारफानाय माने बिथांमोनजों मिटिं गायैनो सेस ओरै पाब्लिकनि अभियोग बेयाव बिसोर खबर लानो टाइम गैया। दा खालि बाख्नायो बिसोर गावसोरनि एमफोरखौ ओमफ्राय सारा एथ' गोबाव थाबावनांगौ एथ' थाबावगोन बाख्नायनानै आदाय नामा खिन्थु मावनानै बे नोंसोर गाहायाव खामानि मावोसो बे सारा देरहाबावगोन बिथाङा अब्लासो थागोन बिथांनि मावा बिदिनो सिगाङाव बाख्नायो आरो बेनिफ्राय गाहायाव फैनानै बिसोर खामानि मावफैया अब्ला रायजो राजाया बोरै जानो सासे मानसिखौ दैनिकनि मिथिङाव नुयो अब्ला बे गामियाव फैखोना माखै बेलाय सानफ्रोमबो मिथिङाव बियो होमबाथ' बे जेबो मावफैयाखै गाहायाव फैनानै आरो माने इउपिपिएलनि एमएलएआनो होन इएमआनो होन माने बिथांमोनहा बे सिस्टेमखौ मिथिया दे सासे मानसियाल' गावजों थाबाय थानांगौ दे बिथांमोना दि मारै सामलायनांगौ देशखौ बे गैया आरोखि। आंनि मथे बिथांमोना सोलाय सोलाय मानसिखौ लांनांगौ हो सोलाय सोलाय मेल मिटिङाव मानसिखौ लांनांगौ बे गैया बिथांमोनाव माने बिसोरजोंल' जादों बेबायदि सानो। इउपिपिएलआव बिबान दंमोन नामा नोंथाङा? आं इउपिपिएलआवथ' पिसिडिआर समनिफ्राय मावबोदों माने आं ओरैबायदि मावबोदों बिथांमोना खोनायोबा गाज्रि मोनगोन पिसिडिआर बै समाव खुनु सासे मानसियानो गैया बिनि सायाव थाखा फैसाबो गैया आंहा सोलिनो हायो आंनाव 47 बिगा साहा बागान दं आं हारसिं आंनाव गारि मथरबो दं थाखा फैसाबो दं बाक सक्ति दं आंनाव पाटगाव प्राइमारियाव आं बेबायदि मावबोदों इलेक्सनाव आं 1 लाख थाखा हरदों 50,000खौ आं टिभिलाव होदों मानसिफोरनि सिगाङाव आरो 50,000खौ आं सानखादों बे फैसाया रिटार्न जानाय नङा आंनि मिसेस आंनि हिन्जावनि आखाइनिफ्राय लांनायाव निस्सय माइना माबा जागोन होननानै आं बे मोननांगोरदों आरोखि माने फैसाखौ बायसान्स सुखुवाबा हिन्जाव मानसिनिफ्राय लाङोबा माने खायसे सेन्टिमेन्ट थायो नालाय बिसिनिसो फैसायाबा बिदि ओमफ्राय आंनि हिन्जावनि आखाइजों हरदों आरोखि फैसाया रिटार्न जायाखै बेबायदि ओमफ्राय भट इलेक्सनावथ' इउपिपिएल पिसिडिआरआव रायजो राजाया भट दान होदोंथ' जानाय लोंनाय गासिबो बहुद एकदमबारे दा जोबनायाव रायजो राजाफ्रा जेसेबां लुगैदों हास्थायदों बे गैया बेबायदि जाहैयाखिसै आरो बिथांमोना सिस्टेमजों सालायाखै आदर्श गैया निति गैया जाय लिडारा उन्दुनाय थादों खेबसेबो नायाबो सोङाबो मा जादों साफ्रोमबोथ' खारनो हानाय टाइम गैया नाथाय गोसो सिङाव लुगैयो आंथ' माने लरेन्स बिथां एमएलएखौ ओरैबायदि नुवानो नोंसोर नुबाय आंना लामा गुदियाव आं आसा खालामबाय थादों बिथाङा सानसे आंनो थाइसे आपेल फिथाइ होफैगोन आरोखि बा गस्ला गिन्दि गांसे लाबोगोन जोंनोथ' जेबो नांखाया कन्ट्राक्टरबो मावा जोंहा दंखाजोबो आरोखि नांगौआनो गैया नाथाय मोनसे रिलेसनशिप मानसिनाव 10% मानसिया रिलेसनशिप लुगैयो फ्रेन्डशिप लुगैयो बिदिखौ जों मोनाखै आरोखि दा बिथांमोना खस्थ' मोनगोन जों बादिखौ माने आदर्श नितिखौ सिफायबाय आंथ' दुगा बुंनो हायो आं रावनिबो न'आव थांनानै बुरखायो आंनि सावगारिखौ नुनानै आंखौ नुनानै इउपिपिएलनि गोबां मानसिया चेन्ज जादों जै दिननिफ्राय आं बिजेपिआव हाबदों बे दिननिफ्राय ज्राव ज्राव सानफ्रोमबो नुदों आंथ' बुंखादों माने आंखौ नुनाय लोगो लोगो अनेक मानसिया फैगोन नंगौबो दा बेबादि नामा पलिटिक्सआव मानसिफोरखौबो नाहरग्रोयो सिङाव दुखु मोननाय दं नाथाय आवगायनो हाया बेबादिनो जेरैयाव आं आवगायबाय आंखौ नुनानै मानसिफ्रा फैयो बेदे रायजोफोर जाय पलिटिक्स खालामो अराय समबो आं बुजायहरो जों पलिटिसियान नंखाया नोंथांमोना मावथिनि न'खराव थांनायखौ दानागार सुख दुख खबर लानायखौ दानागार नोंथांनिफ्राय जेबो मोनाबो जानो हागौ नाथाय फ्रेन्डशिप लाखि बे हले पलिटिक्सनि एकदम मा होनो बेखौ पलिटिक्स खालामनाय जानोबा बे नितिखौ लाखि इउपिपिएलनि साफ्रोमबो